वेलकाम बैक टू द माय यूट्यूब चैनल लोगोफोर आंनि आरोबाव गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर दिनै आरोना आङो मा होनो अंगनबादि स्कुलावहाय फिसालाखौ दोनलांनो थांनो नागिरदों ओमफ्राय बेजों लोगोसे माने दिनै स्कुलावहाय साजायनो नागिरदों आरोना मेडाम बायद'मोना ओमफ्राय जोंहा मिस्टारखौहाय पेन्टिं खालामनो थाखाय लिंलांदों आरोना दिनै स्कुलावहाय ओमफ्राय क्लास 2 जानाय नङादां आरोना ओमफ्राय पेन्टिं खालामगोन जोंहा मिस्टारा आरोना ओमफ्राय स' बेखौनो नोंथांमोनजोंहाय माबायदि पेन्टिं खालामगोन माबायदि साजायगोन बेखौनो एसे सुंद'यैब्लाबो भिडिअखौ लानानै नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै आङो दिनै भिडिअखौ लाबोबाय आरोना लोगोफोर स' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो ओमफ्राय नायनोसै आरोना जोंहा हासबेन्डनि पेन्टिंखौहाय माबायदि बानायगोन स्कुलावहाय स्कुलनि आरोना अंगनबादि स्कुलावहाय साजायनो थिननायलाय नायलांसै आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे स्कुलाव बाबा खावबा माथो साथ'वाखासैल' बरिया जाबाय नै न'आ नै मायो सिखिरि नै लोगोफोर अंगनबादि स्कुलाव साजायनाय वाव बरिया नुबाय एबार कालार फोनजोबनायदो ABCD 1 2 3 सिङाव फरायनाय बाबु नै अंगनबादिनि जलंगा गोजा जलंगाया एप्पल दं बिबार ग्रीन कालार गैया गोथां खायसे नागिरबा मोननो नागिरा औ जायखौ नागिरो बेखौ मोननो नागिरा गोजानाव लायनांसिगोन आरो रामधेनु कालार आं रामधेनुआव गोथां नांगौमोन एसे ना गोथां स्रोहां गोथांहां माबा फान्थाव कालारहां रामधेनु कालार दे फरायदोबा नों फरायदो इयाव फरायदो ज'दो फैदो फै जोंहा इयाव फैदो फै लारु जोंहा फरायनोसै नै लोगोफोर कालार गोमोदो निलादो लगायनानै गोथां जाबाय गोथांबाबो बारा पियर गोथां नङा एसे माबा सामखे garong gara lihat deh, cina, kurang sih, garong furain. ABCD deh, ABCD. Delete. Ntar punya sih, moza saja deh.
बेलेग सेन्टारनि खोन्दो जा मोजां रडनि मोननाय इयो साजायनाया बायदियावबो दंखायो ओंखायनोथ' गोसो बायदिबाबो मोजां साजायदों ना गोसो बायदिबाबो अयि बिसोरनियाबो जासाबबाय दे इमुनाखौल' कालारखौ बिसोरनिया कारा कारा होदों ना कालारखौ ABC diliबाय सं दे गोरो मा नालाय दे ना फिसुला माबायदि नांगो बा डेन्जार आखिनि संबाबो ABC लोगोफोर हाया माने पाक्का नङा नालाय ओंखायनो कालारा मोजां नाङाखै आरोना पाक्काबासो मोजां नांगौमोन कालारा हायाव बोरैबा जाजोबदों वालाबो मोजां नङा आरोना बेखायनो मोजां नुवाखै कालारखौ Beda mata kau foto kelas. Metai dongkai balai. Maba mana balai dia? Mau berkai yang mana? Oh iya hatai so. Angal ma diun ke sandal. Hatai hatai beri lo. Sorry apa jangan niat. Serpat ini hatai jangan dalam bayi rumah makan lagi dah. Kasih ni apa? Bayi rumah makan. Hatai beri lo. Hatai ya. Bayi dia umi. Nih biar kasih sur. Nam tu, nam tu nalar sur. Tuh dia lah. Ay, tu mau isi dari mana mana? Dari itu, Dari ni ayat sekarang dong. Benar. Kalau purana sampai jadi benar sena.
लोगोफोर जोंहा हासबेन्डनि पेन्टिं खालामनायखौ माबायदि नुखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। लोगोफोर मा होनब्ला वालाबो मोजां प्लास्टार नङा नालाय बेखायनो मोजां जायासै आरोना लोगोफोर कालाराबो गैजोबा बेखायनो मोजां नुवासै खस्थ' जायो आरोना बिदि वाला मोजां नङाबा कालार फोननो बेखायनो मोजां जायासै आरोना लोगोफोर आरो जागायाबो फिसा खोथे नालाय मोजां जाजोबासै ओमफ्राय जाखिनि हायो बियो बानायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फिथाइ सामथाइफोराबो कालारा मोजां मिलायनो मोनासै ओमफ्राय नै मेदामाखाबो गोबां साजायदों आरोना ओमफ्राय जोंहा हासबेन्डआ बेफोर पेन्टिंखौ हासबेन्डआ खालामबाय स' लोगोफोर मोजां नुदोंब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो दिनै भिडिअ बेखिनियानो थेंक इउ स' माच।